खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 25 मे 2020 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन। देहाया मोजां थानाय नङा, सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा होनजायो, खहा जानो हागौ। बेफार फालांगियाव मोजां नङा, गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। गुबुना खहा खालामनो नाजागोन। न'खराव अदेबानि अननानै फैगोन। बहाबा थांनांगौब्ला सांग्रां जानाया गाहाम। दिनै जाब्रबथायनि आसा दङ। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, अब्लाबो गोसोनि बोलोआ बांगोन। मावलांनाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन। बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो, खहा जानो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोद मोजां। गोब्राब खामानियाव मुखुब थानांगोन आरो खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान सन्मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ दिनै बोनो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोद मोजां। गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां मोनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव मान मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां खामानिखौ मावनो थुलुंगा मोनगोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। गोबां सुबुंखौ लोगो मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। समाजाव मान मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोननो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव जोबोर गोसो दुंगोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। धनु राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गुलुं गुजुं साननाय फैगोन। अदेबानि मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोनि साननायाबो जाफुंगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो। बेफार फालांगि खहा जानो हागौ। समाजाव मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां थानाया गाहाम। मकर राशि। दिनैनि साना मोजांद्राय नङा।
गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां थानाया गाहाम। सिगांनि आद्रा खामानिखौ अदेबानि मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मोनहैयो। मुलाम्फा बांगोन। न'खराव अननानै फैगोन। अब्लाबो गोसोनि टेनसना बांगोन। कुम्भ राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव अदेबानि मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। सोरबा लोगोजों एना एनि जानो हागौ। लोगोआ खहा खालामनो नाजागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन मोननो हागौ। देहाया मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन आरो बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। मीन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव अननानै फैगोन। बहाबा थाङोब्ला गोसोखौ गोजोननाय मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो जाहाथे गावबा गावनि बरादखौ सानफ्रामबो मोनथिनो हायो। एसेनोसै। गोजोन्थों।